chair yang tete. Nung dak khoy kai jak khunai. hello. Jeng khor ma. 그러면 너 가자. 그 영어로 김나저가. Minya aku nawa. Aku nawa. Pero sa miya po sa budong. Tay sabot aku nawa. Jeng tini oro umrai parawo biya chini khoroksa buku Bisholokhi de Burma je buthar jangman jago jeng tini candidate এবং chini MDC Ganesh de Burma bekai jeng tini oro visit phaika ang phungo bubagara bai kok saka ang bono saka tini theiman jagao ang visit khainai bubagara khub belaikai kha khamuino saka nang taigar nang thani chini Ganesh babu na tlangai tai chini Binoy chini Subur chini Sumon sona tlangai thangde nang ar dati thangai naidi hinai abon bagai jeng or tini phaika गोबांमा जों दल चिनि मथानि बरंनो तुबि फाइका जों ब्लेकेनो मियानि सिबिनो जखन खबर मामन परेनो बुबागरा बखा खामजाका जोंनि जेबो खा खामजाक ब्लेकेनो उनको मानि चिनि बखा खामि दङ तामनि हिनबा जों निजेरा तिनि थानचानि मारिवो बुबागरानि बाय जों चंग मारिवो जों गोप्लाय मानि यागुलो जों चिनि खरकसा बुखुंना कमामा बाय जों सुदु नुखुं बिनि नुखुंनि सिमिया बेबाक तिफ्रा हास्तेनि जारा थानचानो हामजांनाय जारा दफाना हामजांनाय हाना हामजांनाय जों बेबांना खा खामजाक तामनि हिनबा म ब्लेकेनो खायरंमा सिनसा ताय खा खामो जों ताबुक थानचांमनि मा जरावसे अमते हाय खायरंमा सिनसा जों खोनामोन नां आं ब्लेकेनो बरंनो सानाय जे अमबो सानानै मुसुंगो निर्वाचननि सिगांनि सिमिनो अमते गोबांमा सामुं सित्रा तांजागै दंमानि तिफ्रा हास्तेवो चिनि मकला क्लाइजाक दङ जों प्रशासनो गोबांमा बारजानो फाना प्रशासन यापिरि रमियानि बागैनो तिनि अमा आकारमासे आकार सुका बेखाय जों गणेश बाबु बाय दसराम पाराव मिटिं खायफोरबो गणेश बाबुनि गारि सोबाय जाका आनि सोबाय जाका ताखुक सुरनिबो सोबाय जाका आइफोनो जों रायदानो आइनो बरमरिवै जों मुंसा खलाया जों याक्ति साया उ न फाइका बेखाय नरक जतनो साइमानो थानाय 9 तारिख हर सिदाय मोहनपुर एसडीएम अफिस सिन बुबागरानो बुति खलायका आफुरबो बुसकांगो एत बुसकांगो बुबागरा साका बरनो रमनि हिमाबो प्रशासन पुलिस प्रशासन कुनो यापिरि रमिया आ यापिरि रमियानि बागैनो तिनि जों नुखा उमते हाय खायरंमा सिनचा गथना गथिका म ब्लेकेनो पेथेटिक ब्लेकेनो जों खायरंमा सिनचा उंगो कलायो आं सानन नायो मते गथना ता गथिथितन मते गथना तिनिनो पासितन अ गथना जाहाथे जों निजेरा अंगनाय डेमोक्रेटिक पार्लियामेंटारि सिस्टेम संसदीय गणतंत्र बातैलेखाय खरकसा जिदिनाय खरकसा हारिनाय तिनि ताखो गणेश देबरमा बातैखा बतिनि कप्लाइखा हयतो ताइका आगामी दिनो ताइका चंगलाइफ्रो ताइ खरकसा जिदिनाय अमत सिस्टेम एका खरकसा जिदिखाने बिनि ताइ खरकसा नंनो सकनाने हारिनायनि नंनो सकनाने एका अमतिंखाय तो ताइ म थागलाइले एका जों बर थानचंनाय के चिनि हानो जों बाहि किफिलि माननाय चिनि दफन बाय फियक माननाय का आबुनि बागैनो जों बुबागरा नुंगै तिनि गणेश बाबु कक सानाय गणेश बाबु बाय जों अनुरोध खायनाय तिफ्रा माथे नुंगै जों बुबागरा नुंगै जों जतनो न तिफ्रा हासथिं जत लुकुनो न ताखौ बुखौ जत सोरंनाय हिन्दी बुरा बरिसिक हिन्दी सामुं तांचानायनि चाकरि खायने जतनि थानि जिनि कायसा अनुरोध जे अ जे गथना गथितमोन सारा त्रिपुरा राज्यबो म तिनिनो मोथांनाय नुंथुन ताबुनो मोथांनाय नुंथुन अमति गथना खायरंमा सिनजा गथना जों ताइ खोनानानै मुसुंलिया खोनानानै नायलिया जों ब्लाइकेनो मारकेनो सेलेंगो आबुनि बागैनो आं जतनो कयनाय जे म मोथांनाय नुंथुन